Asam Poka Santal News Patha se konsanam ko sagun johar. Badai uji piang reporter Anil Raj Hembroma mi report. Batho Dharma Manabato Bodo Kodo Balamjara Rena Nagamed Sangkus Kerai Puja ko hui ochokida. Asam Ponat BTR Onchol Kokrajhar Honor Gosaigao Ria Balamjara re. Ona kami horare setel ko tahek kana 28 नंबर गोसाईगांव विधानसभा समष्टि रेन एमएलए जीरन बसुमतारी और सिडली समष्टि रेन एमएलए जयंत बसुमतारी साउते बीटीआर रेन एग्जीक्यूटिव मेंबर उकिल मुसाहारी गंके और जमदुआर अंचल रेन सनाम सरकारी माचेद गंके को नुआ खेराई पूजा दो बछर बछर को मानाव अगु अकादा निया धाव पे महारिया कमी हरा लिकाते इयाय धावा को मनाव किदा जी मोनसे कमिटि दंखायो सेन्ट्रेलि जों दानानै होखानाय जे संकस खेराइसालि कमप्लेक्स डेभलपमेन्ट कमिटि बिथांमोननि दैदेननायावनो बिथांमोननि बानजायनायावनो गसाइगाव जिल्ला आफादखौ लोगोआव लाफानानै बे संकस जारिमिनारि खेराइ खुंनाया जाबोबाय थायो। थिग बे रोखोमैनो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जे 17 जानुवारिनिफ्राय फेब्रुवारिनिफ्राय माने फागुननि प्रथम सप्ताहनि सुनिबार बे दिनाव जों खेराइ होगोन होननानै जा मोनसे फिक्स डेट जाखानानै थानाय बे डेट हिसाबैनो बे तारिख हिसाबैनो जोङो बे खेराइखौ खुंबोबाय थानाय जायो। आरो बे खेराइखौ खुंफुंनायाव जि जोंनि दानानै होजानाय संकस खेराइ कमप्लेक्स डेभलपमेन्ट कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोन दङ, आफादगिरि आरो लेंथुमगिरि आरो गसाइगाव जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोन दं। बिथांमोननि बानजायनायावनो जोंनि जि हाबाफारि लानाय हाबाफारिखौ मोनफा मोनफा जोङो हाबाफारि बायदियै मावफुंबोनो हायो। आरो बेबायदिनो मावफुङै दिनै 17 फेब्रुवारिनिफ्राय 18 आरो दिनै 19 फेब्रुवारि बे 19 फेब्रुवारियाव दा मोनायाव जि खेराइ जागोन आरो लोगोसे नै दा गेवलां मेल जागासिनो दं। बे गेवलां मेल आरो खेराइया हाबाफारि बायदियै सम आरो बोथोरजों खाब जाहोनानै जोंनि मावथि बिथांमोनहा मावलांबाय थागोन आरो बे रोखोमैनो जों हाबाफारिफोरखौ मावफुंनो हायो। दिनैनि गेवलां मेलाव जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै जोङो खावलायहरनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा जोंनो मेसेज हरदों जे मोनसे गोनां खामानिनि थाखाय बिथाङा एसे बाहेरायाव दंहैयो। बे हिसाबै दिनैनि बेवहाय गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो हायाखै। बेखायनो जोङो बे 28 नं गसाइगाव समष्टिनि एमएलए मानगोनां जिरन बसुमतारी बिथांखौ गाहाय आलासि खालामनानै आरो लोगोसे बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारी बिथांखौ मेलनि बेखेवगिरि हिसाबै जों लानानै आरो लोगोसे जोंनि आगुनि दाजेनगिरि आफादगिरि मानगोनां संराजा नार्जारी आथिखालनि बोसोनगिरि बिथांखौ गाहाय बुंथिगिरि आलासि लानानै जोंनि दिनैनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ जोङो दा खुंफुंनो हाबाय। खोब ओंथि गोनां जे जारिमिनारि बे संकस खेराइया दिनैनि नङा होननांगोन। हाजार बोसोरनि सिगां जेलानाखि आगुनि बर' राजाफोरा सानजा रायजोखौ गाग्लोबनो थांनायाव देरहासार जानो थाखाय जेला सिमाङाव बोराइ बाथौजों सोपनाय जादोंमोन जे संकस दैनि सेराव 7 दिन 7 राति खेराइ फुजा होआब्ला सानजा रायजोखौ गाग्लोबनानै दखलाव दोननो हानाया खोब गोब्राब जागोन, बेनिखायनो नोंसोरो खेराइ फुजा होनांगोन। बे सिमां आरो मोगथां बेखौ सोपनायनायनि उनावहाय जेलानाखि बर' राजाफोरा 7 दिन 7 राति बे खेराइ फुजाखौ संकस दैनि दैमा सेराव खेराइ फुजाखौ होदोंमोन। बे खेराइ फुजाखौ होनानै सानजाहा संकस बारनानै आसाम फारसे जि रायजोफोर दं बे रायजोफोरखौ आहमफोरजों जुजिनो थांनानै देरहासार जाहैनो हादों। बेखायनो बे जोंनि दिनैनि जि नैबे दायनामारि बल्लाम जरानि दायनामारियाव बोराइ दै सेराव जों जि संकस जारिमिनारि खेराइ होननानै बिमुं होदों, बे बिमुं होनायनि गुदियाव बेनो। जोंनि बे खेराइ फुजा होनाया जाहैबाय खालि जों बाथौ धोरोमखौ गसंथाहोनो थाखायल' नङा, बाथौ धोरोमखौ रक्षनाबेक्षन गोथार थावनि कामाखालि बोथोराव खुंनाय बायदि देग्लायबो खुंगासिनो
जारिमिनारि संकस खेराइ बे हाबाफारिखौ सानथामजों थांनाय 17, 18 आरो दिनै 19 बे सानथामनि हाबाफारिजों खुंफुंदों। मोजाङै मोजांनो बे साननैनि हाबाफारिया जालांबाय। दिनै जि सानसेनि हाबाफारि बेबो मोजां जालांगोन। जों दहाय फुङाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि गोथार फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गोथैसि बावनाय हाबाफारिजों जोंनि हाबाफारिखौ जुरिदों दिनै। आरो बिनि उनावनो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरु मावफुं मेल जाना थांबाय। आरो बिनि उनावनो जोंनि सम होखानाय बादिनो जोङो बेलासिनि 1 रिंगानिफ्राय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनैनि बे हांख्रायनाय बादिनो जोंनि गेदेमा आलासि बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि गेवलां मेला मोजां जानानै थांबाय। आरो जों आसा खालामदों दुलाराय गुदि बाथौ आफादनि आवथायाव गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद आरो जारिमिनारि संकस खेराइ कमप्लेक्स डेभेलपमेन्ट कमिटिनि जोथोनाव जाबादि हाबाफारिजों जों दुलाराय रायजो राजाया जोंखौ जेरैबायदि लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब खालामदों आं सानदों बे थारैनो मोनसे मोजां खाफाल। गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि जायफोर हांख्रायजानाय आलासि गेदेमा बिथांमोना बिसेस भाबै दुलाराय गुदि बाथौ आफादनि दिनैनि बे गेवलां मेलाव मा बुंनो नागिरदों जायफोर गेदेमा आलासिफ्रा बुंदों जे दुलाराय गुदि बाथौ आफाद बाथौ धोरोमा मा, बाथौ धोरोमा जोंनि बर'जों मा सोमोन्दो दं एबा बाथौ धोरोमखौ जों बर'फोरा माबायदि बेनि नेम खान्थिजों आसार खान्थिजों जों बोरै सोलिनानै दङ बेफोरनि थार बिजिरनायखौ दिनै गेवलां मेलनि आलासि बिथांमोना बुंथिदों। Assam Focus